रायजो राजाफोर दिनैहाय बाहाय फैनो मोननानै आं गावखौनो जोबोद धन्यबाद माबा गोजोननाय मोनदों। दा खोथाखौथ' खोनाजोब्बाय, बिथांमोनहा होनबाय, बे बिथाङाबो होनबाय आरो आंबो फैनानै नुफैबाय जे लामाफ्रा बेबायदिनो जानानै दं आरोखि। दा आंनि खोथाजों नोंथांमोननि साननायजों मिलायलायबाय। मायाव मिलायखो? आंनि उद्देश्यआनो बेनोमोन जे खामानिया जायाखै आं बे खोथाखौ आगोलनिफ्रायनो होनदों जे आङो गावनि समस्थियाव देबरगाव समस्थियाव हाग्रामा सारनि समस्थियाव बे इलेक्शन समावहाय ओंखारनांगौ जायो। खारन नोङो फिसाया इलेक्शन जायोबा बिसियाथ' ओंखारखानांगोन, नङाबा रायजोआबो गाज्रि मोनगोन। दा आरो साराबो समायखौ हास्लाबजोबा। दा बे खेथ्रआव आङो दाथ' नोंथांमोनाथ' बनरगाव समस्थिसो होनदां, बनरगाव समस्ति जोंनि देबरगाव समस्थियावबो माखासे बेफोरबायदि दं। बबेहायबा इरिगेसनाव प्रब्लेम दं, बबेहायबा लामायाव प्रब्लेम दं। होनबा आं बिजनेसनि गावनि खामानिखौ नायखांनानै आंबो न' फोसाबो बा दस्रा खामानिखौ मावो, फिसा फिसौखौ जत्न लायो। दा खिन्थु दा माने जिबना मोनसेल' होननानै बुङो बेखौ बयबो, जे उननि बारावहाय बोरमा जायो ना अमा जायो ना मा जायो, बे जिबन मोनसे मोननायावनो मोजां खामानि मावलांनांगौ होनना आं सानो। जिहेथु आंहा स्कप दं, आंहा केपासिटि दं, ओंखायनो आं दिनै दारायनानै नोंथांमोननि थाखाय खामानि मावनो नागिरदों आरो। दा नोंथांमोनहा बेहाय मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों? मोजां मोनदों। दा फैगौ दिनावहाय आङो जों दासो गारियाव जों रायज्लायबोदों जे आंनि फंबायफोरजों जे एबारावहाय फैबा प्रत्येकथा गामिनिफ्राय जोङो मानसि सिलेक्ट खालायनानै बबे गामियावहाय बेफोरबायदि थालांखो, माने एकदमबारे करापसन फ्रि, जेरावहाय खुनु बे मानसिफ्रा होनोना पलिटिक्सआव खालि करापसन, फैसा बियो माबा बियो, बेफोरबायदिनो एकदम करापसननिफ्राय मुक्त आरोखि ना। बेखौ जों खामानिखौ मावनानै होगोन आरोखि। आरो मावनानै होबा नोंथांमोननिख्रुइ खुसिसिन आं जागोन। खारन आंनो बेरायनो हागोन बे गारि लानानै, नङा होमबा? लामाया गुवार जायोबा, लामाया फाखा जायोबा आं गारि लानानै बेरायहैनो हागोन, नोंथांमोनजों रायज्लायहैनो हागोन। दा बेनोसै जोंहा आरो दस्रा जायगायाव बिदिनो एवारनेस खालामबावनांगौ दङ। दा नोंथांमोनहा फैदों, जोबोद गोजोननाय मोनदों। आरो नेक्स्टआव जोङो टिकेट डिक्लेयार खालामखांनानै आरो फैबावगोन नोंथांमोननिसिम।